pressure ko high ko typhoid manjaka infection kidney ko normal ko bakang khai betia kidney betia saja hari ini. ये बहन करनी है मैं ठीक है सांग थाना तो को तो हम खेल दे Nah, kebang mereka. Tahu sari terta jadi kau mote. आ कंपनी nya ya pi Namun dokter begitu, jika saya memang kayak ini memang. Nah, aku kayak saya kan kebau. Orang kum saya semalia, macam kamu mau? Oh, apa dah? tin dek ni Ini tahu tuh, tahu tuh. Hari saja. Ini tahu orang, aku bukan saja. Nah, itu orang an boy itu aku kalau waktu itu kami baru waktu kerja saja. Apa no? apa 3 tarik meeting kan? Bumbu hera jalan pun. तो सारनो सिनी सारनो तो बेलाके हमबाय अनि नकनि बरंकाय प्रायनो बिसि ब्रुम ब्रुम माने कुलुमु लुमु बखरक सावाति मांता अंका आं ए डक्टर थांमान परे कयेकटा बिनि रिपोर्ट हामिया मानजाखा टाइफाइड टाइ प्रेसार इनफेक्शन नि साव हाई प्रेसार साका अंका सिनि एमसार न सामा बिजोंति एमसार फायि आनो बो जे हामिया सु थानि बसुबा फायया न बेलाके बना हमबाय रबो आं आसा खाया आं बो सुदु मोया प्राय निसिने लगारगो सिनि एमसार ओ सामु बिनि जारि दङ आउन बागा आं बेलाके पाइपलाय हमबाय ना मुजु आगिरगो जों अमतिरो कुनु अमतिरो खबर खोनाया माने हामिया लागे कलायनि मा दंलाय बायो ताबुक जे सिनि तिप्रामो थानि जे सिनि एमले टेमलर बंनि बिसिं तिनो सिनि बरर गोबां मा सुबा सुमानि दं आनि कखय मतेबो आं हामबाय मारो जों सुदु रां पैसाया बरक जे फाइ सोंनो डाइरेक्शन द मानि जे खबर सोंमानि अबतेबो आं एकदम हामजाकसुगु आनि बखाबाय सिनि सारजोंनो बपारा नमो आनि मखाय मकामपारा अंकाय बिसि कैसिन मो बिरमोहन नि मुखे आनि मुखे पुष्पदेव बर्मा आं बखरकसा ओ सिनि त्रिपुरा मथानि सिनि तामनाय बनो सिनि बिसिनि बायसरमोन हामबाय हामबाय नि दीपक जरावा अजागा बाटी पोटिक्सरा गामि अरन सिनि खूब एक्टिव वाइटीएफ नि वारियर एबा सेंक्राक बिन बाबु कयदिन सिगां बेमार हामिया मानजागै लांमा समन बागै बरक ताबुक साइटेरियो 13 दिन दङ ओमबागै जों जत मिलाय इसे मिसा चुकद्रप माने 13 दिन खायजोन चुंगनानि बागै जों चुबालाय बिन परिबार बा बिसिनि सरबो अमो बिसि अमो पंचायत ग्राम पंचायत बाटी पोटिक्सरा हामबाय